ইনহেৰিটেঞ্চৰ কি ব্যৱস্থা ৰাখিছা? ডমেষ্টিক ভাইলেঞ্চৰ এই যে লিভ ইন ৰিলেশ্যনত থকা দুইটা মানুহৰ মাজত যদি কাজিয়া হয়, তেওঁলোকৰ ওপৰত কেনেকুৱা ধৰণৰ একশ্যন হ'ব? প্ৰপাৰ্টিৰ ওপৰত কি ব্যৱস্থা হ'ব? এই কথাবিলাক কিয় নিলিখিলা? অৰ্থাৎ তোমালোকে RSS আৰু বিজেপিৰ দৃষ্টিভংগী অনুসৰি মান্দাতাকলীয়া যুগলৈ গৈ তোমালোকে অকল প্ৰাইভেচিৰ ওপৰত, ব্যক্তিগত প্ৰাইভেচিৰ ওপৰত আক্ৰমণ কৰিবৰ কাৰণে এইটো আনিছা। আৰু সেইকাৰণে এই আইনে অসমৰ বা ভাৰতবৰ্ষৰ জনতাৰ ওপৰত, অসমৰ যুৱ প্ৰজন্মৰ ওপৰত হাৰাছমেণ্ট আনিব, একদম মৰেল পলিচিং আনিব, ছ'চিয়েল কোহেশ্যন আনিব। আৰু সেইকাৰণে মই ভাবোঁ যে এই আইনখন আমাৰ সংবিধানৰ বাহিৰত গুচি গৈছে। खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनैबो आङो नोंसोरजोंहाय बाथ्रा शेयार खालामलायनो थाखाय भिडिअखौ लानानै फैनाय जादों। मैयानि समावहाय आसाम एसेम्ब्लियावहाय मा सावरायलायदोंमोन बेखौहाय नोंथांमोना हयथ' खोनाखाबाय ससियेल मिडियायाव ना। नाथाय बिनिनो गेजेरावहाय जोंनि बर'नि सानै MLA BPF पार्टीनिफ्राय सासे आरो सासेया BJP पार्टीनिफ्राय, सासेया जाहैबाय बिश्वजित दैमारी सार आरो गुबुन सासेया जाहैबाय रबिराम नार्जारी सार BPF पार्टीनिफ्राय। बिसोर सानैनि गेजेरावहाय मा बाथ्रा सावरायलायदों बेखौ जों गिबिसिनावहाय खोनासंनानै लाग्रोलायगोन रायजोफोर। नैथियावहाय रायजो राजा नोंथांमोन, जोङो नैबे आदित्य खाख्लारि सार बिथांमोना दिनैहाय हा इभिक्सननि माखासे मेमोरेन्डाम गथायहैनाय जोङो नुनो मोनदों। बिनि सायावबो जोङो माखासे बाथ्राखौ सावरायलायगोन। जोबनायाव UPPL पार्टीनि गर राकेश ब्रह्म आदैया मा सानदों आं मिथिया, नाथाय बिनि सायावबो जोङो एसे भिडिअखौ सावरायलायगोन रायजोफोर। बे समाव गिबियाव खोनासंग्रो रबिराम नार्जारी सारा मा बुंदों। हिसाबै हेतु स्पष्ट ইয়াত মানে হোৱাটো আমি দেখিবলৈ পোৱা নাই যে কোনোবা ট্ৰাইবেল, আমাৰ ট্ৰাইবেল ছোৱালীয়ে যদি নন ট্ৰাইবেল এজনক বিয়া পাতাৰ পাছত সেই ট্ৰাইবেল ছোৱালীক যদি ডাইভৰ্চ কৰা হয়, এই ট্ৰাইবেল ছোৱালীৰ ষ্টেটাছটো কি হ'ব? এই ট্ৰাইবেল ছোৱালীজনীৰ অধিকাৰ তেওঁ নিজৰ মানে পুৰুষৰ পৰা, হাজবেণ্ডৰ পৰা তেখেতে কেনেকুৱা ধৰণৰ মানে আইনগতভাৱে যিখিনি বেনিফিট পাব লাগে ইয়াৰ ব্যৱস্থা ইয়াত আছেনে নাই, সুৰক্ষা ইয়াৰ আছেনে নাই? যদি ইয়াত স্পষ্টভাৱে হোৱা নাই, ইয়াৰ ক্লিয়াৰিটি যে ট্ৰাইবেল মহিলা এজনী নন ট্ৰাইবেলৰ লগত বিয়া পাতাৰ পাছত, ডাইভৰ্চ হোৱাৰ পাছত তাৰ প্ৰটেকশ্যন, তাৰ ৰাইটছটো স্পষ্টভাৱে ইয়াত ক্লিয়াৰলি ডিফাইন কৰাৰ দৰকাৰ আছে। এইটো এটা হ'ল। আৰু এটা পইণ্ট ইয়াত সন্নিৱিষ্ট মানে কৰাটো আমি বিচাৰোঁ যে UCC অহাৰ পাছত আমাৰ ST SC বিলাকৰ ওপৰত যিটো এট্ৰচিটিছ কৰা হয়, এই ST SCৰ ওপৰত এট্ৰচিটিছ বিৰুদ্ধে এটা যিটো প্ৰচলিত আইন আছে, সেই আইনটো কণ্টিনিউ হ'বনে নাই? दा रबिराम नार्जारी सारा थिगखौनो बुंदोंमोन। बे रायजो राजा नोंथांमोन, बिथाङा ट्राइबेलफोरनि इयुन भबिष्यतखौ लानानै बिथाङा थिगखौनो बुंदोंमोन। आरो फारसेथिं UCCआ ट्राइबेलफोरखौ नागारनानैहाय UCC बानायनाय जादों होननानै जोङो मिथिनो मोनदों। जोङो इन्डियान पेनेल कड कनस्टिटिउसि आर्टिकेल 44 होननानै बुङोना, बे आर्टिकेल 44 आव नायोब्ला बेयावहाय जोङो जेबो गिनाङा। नाथाय BJP पार्टीनि दैदेनगिरि लिडारफ्रा रं खामानि मावगोन नामा नैबेखौसो सिन्था खालामदों रायजो राजा नोंथांमोन। UCC बिलआ कमप्लिटलि पास जायोब्ला दा जोङो नुनो मोनदों एकमात्र माने पलिगेमिखौल' बन्द खालामनायनि आरो पलिगेमिया जाहाथे दाजाथों बेनि सायावहाय नोजोर बोनानै बे खामानिखौ मावनाय जादों होननानै जोङो मिथिदों। दा अब्ला रायजोफोर, रबिराम नार्जारी सारा ट्राइबेलफोरनि थाखाय मोजांखौनो बुंदोंमोन। नाथाय दानिया बिश्वजित दैमारी सारा मा बुंखो नोंथांमोना खोनासंदो। তো বহুতৰে ট্ৰাইবেল সমাজৰ ওপৰত বেছি মানে কি কয় আইডিয়া নাই। আৰু আমাৰ অপজিশ্যনো সেইটো হৈছে এজনৰ জনজাতি MLA যিহেতু নাই, এই কেইদিনত সেইখিনি কথা চাগে কোনেও কোৱা নাই। গতিকে অলৰেডি UCC অহাৰ আগতে ট্ৰাইবেলসকলৰ এইখিনি আছে। আৰু এইকাৰণে ট্ৰাইবেলসকলক আমি যিটো আগত ভাৱ আছিলে, ট্ৰাইবেল মানে তেওঁলোকে একো নিয়ম নীতি নজনাকৈ চলা এটা জাতি, এইটো ভাৱ
আমাৰ আগত আছিলে আৰু সেইটো ভাৱ ট্ৰাইবেলৰ প্ৰতি সেইটো থাকিব নালাগে ট্ৰাইবেলসকলৰ পৰা বহুত শিকিবলগীয়া হয় আৰু UCC ট্ৰাইবেলসকলৰে এটা নমুনা যদি ট্ৰাইবেল সমাজৰ পৰা এইটো কোনোবা নেদেখিলে চাগে এই UCCৰ কথাটো নাভাবিলে হয় যে কিমান ধুনীয়া ছিষ্টেম হৈ আছে হয় এটা নতুন আইন আমাৰ কৰিব লাগে যাতে সবে কম্পালসৰি বিয়া পাতিব লাগে ৰবিৰাম নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া বিয়া পাতাই নাই আমাৰ ট্ৰাইবেল আমাৰ সৰ্বানন্দ সোণোৱাল ডাঙৰীয়া বিয়া নাপাতিলে ইমান মেধাৱী মানুহৰ বংশ পৰিয়াল কিমান মেধাৱী হ'লে হয় গতিকে ট্ৰাইবেলৰ ইণ্টেলেকচুৱেল মানুহ কম হোৱাৰ এইবিলাকো কাৰণ बे बाथ्रानि बेलायावहाय आं बेखौनो बुंनो सानदों बिसोर सानैनि फारागथि निश्चय बिश्वजित दैमारी साराबो बुंदों थारखौनो बुंदों नाथाय मोनसे बाथ्राया एसे दुखुनांथाव जादों आरोना बर' MLA जों बर' MLA बेबायदि काउन्टार दानथेलायनाया जानो नाङामोन आरोखि आंनि साननाय दै रायजो राजा नोंथांमोनाबो सानखादों जानो हागौ हयथ'ना बेयावहाय रबिराम नार्जारी सारखौहाय बिश्वजित दैमारी सारा गावगा सिनियर हिसाबै माखासे लाजि फोनांनाय बायदि जादों आरोखि डाइरेक्टलि आं बुङाखै लाजि फोनांदों होननानैहाय नाथाय बिश्वजित दैमारी सारा रबिराम नार्जारी सारनि जे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि बेलायावहाय ST फोरनि माने बेलायावहाय ट्राइबेल्सफोरनि खोथाखौ लानानै बुंनायावहाय एसे लाजि फोनांनाय जादों आरोखि ना दा ट्राइबेलफोरनि सायावहाय एकदमबारे मा होनो बिथांनि नोजोरा माखासे साननो रोङैफोर बायदि बाथ्रा बेखेवनानै होनाय बायदि जादों आरोखि दा रायजो राजाफ्रासो मा सानदों बे नोंथांमोननि सायावसै आं बेखौ बिजिरनो सानला रायजोफोर दा जानानै थांबाय इयुनाव नायनोसै माबायदि मावो ना दानिया बे समाव रायजो राजा नोंथांमोन नैबे सावगारिखौ नायनानै लादो बे सावगारिखौ जोङो नुगासिनो दङ फारसेथिं जोङो नोजोर होयोब्ला वेस्ट बेंगल UP ओमफ्राय आसाम बेयावहाय गासैबो इलिगेल दखल खालामनानै थाफैनाय बांलादेशिफोरखौहाय होखारगासिनो दङ आरो होखारजोब्बाय नाथाय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय बेबायदि थांलाय फैलाय गावनि लकेल CM खौनो बेबायदि खालामबाय थानो गोनां बाध्य जादों मानो रायजोफोर हाग्रामा महिलारिया सोरखौ नेनानै थादों रायजो राजा नोंथांमोन अलरेडि क्लियारलि खोथा होखाबाय आसाम सरकारा हा हुनि बेलायावहाय आंहा दायित्व गैया बेयावहाय होखारा बेयो काउन्सिलनि आखायाव अब्ला माखौ हाग्रामा महिलारिया जेन'बा काउन्सिलनि CMआ दिनैनि समावहाय नेनानै दङ नैबेखौसो आंबो नोंथांमोननि सिगाङावहाय बुंनाय जाबाय रायजोफोर नोंथांमोना गाज्रि मोनो मोना आं बेखौ मिथिया रायजो राजा नोंथांमोन नोंसोरो गाव गावनो बिजिरनानै नाय दा जोंथ' मिथिखादों दा 3,49,505 बिगा हाखौहाय मा होनो आयेन बेरेखा दखल खालामनानै थादों होननानै बुंदों दा बेखौनो होख'नो नागिरगासिनो दङ एरख'नो नागिरगासिनो दङ नाथाय मेन हाइ कमान्ड काउन्सिलनि CM BPF मानो दिनैसिमबो BPFनि लिडार हाग्रामा महिलारियानो दिनैसिमबो खुगा बेखेवाखै बेखायनो माहारियारि आफाद ट्राइबेल सुरक्षा मंचनि माखासे मानसिफोर आरो आबसुनि मानसिफ्रा दिनैनि समावहाय मा होनो जेबो खामानि मावनो हायाखै फारसेथिं बुंनानै होखाबाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा पुलिस नांगौब्ला पुलिस हरगोन नोंसोरो खामानिखौल' माव ना दा बेखौ मानो जागायनो हायाखै ना होखारनाय नङा नामा ना जमायनानै दोनगोन नामा नेक्स्ट आपकामिं भट बेंकनि थाखाय रायजो राजा नोंथांमोन बेखौहाय एसे उननि समावहाय नुनो मोनसिगोन जोबनायाव आङो नै बे सावगारिनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुङो दे रायजो राजा नोंथांमोना बयबो मिथिखागौ राकेश ब्रह्म आदैया UPPL पार्टीनि गर सासे केन्डिडेट थांनाय MLA इलेक्शनाव जेननायनि खारनावहाय हयथ' दुखु मोनदों नाथाय आं बेखौनो बुंनो सानदों राकेश ब्रह्म आदै नोंथाङा जुदि हारिखौहाय अनग्राब्ला हारिनि थाखाय खामानि मावग्रामोनब्ला अब्ला नोंथाङा दिनैनि समाव रिजाइन होनानै नेशनेल पार्टियाव थांनाय नङामोन होननानै आं सानो रायजोफोर बेनि बेलायावहाय आंखौहाय माखासे मानसिफ्रा आसि थुनानै दिनैनि समावहाय आंखौ इउटुबार हिसाबै बुंनो हासिगौ आरोना नोंथांमोननि UPPLनि दैदेनगिरि गागियानो दिनैहाय माथो रिजाइन होबाय होननानै बुंगोन आरोखि I don't worry about that मिथिबाय दा रायजोफोर आं जेबो नांजाया बेफोरबायदिनि सायावहाय आङो मोजां गाज्रि सायख'नानै भिडिअ बानायलांगोन सोरबा UPPLनिया गोरोन्थि दिन्थिदोंब्ला बेखौबो आङो आसि थुनानै दिन्थिनानैहाय भिडिअ बानायगोन रायजोफोर दा आं सानदों राकेश ब्रह्म आदैया कन्ट्रल खालामनो हायाखिसै
एकमात्र 7 मासल' जादों 7 मान्थल' जादों BPF पार्टिया दानो जुदि हमथानो हायाब्ला अब्ला मारै हारिनि खामानि मावनो रायजो राजा नोंथांमोनाबो बेखौनो सानना मारै खामानि मावनो आरो फारसेथिं UPPL पार्टिया गोरोन्थि मावदों मानो गोरोन्थि मावदों मिथिबायना आङो हारिनि थाखाय गोरोन्थि मावदों होननानै बुङाखै प्राइमारि लेभेलावहाय प्राइमारि लेभेलनि मानसिफोरखौहाय मेम्बार चेयारमेनफोरखौहाय एसे दुखु होदों दा बिनि थाखायनो हयथ' जेननो गोनांबो जादों आरो एक नाम्बार गोरोन्थिया जाहैबाय BJP पार्टिनि थगायनाय बेजों जेनदों बिसोरो जों बयबो मिथिगौ हयथ' BPF पार्टिनि मानसिफ्रा मोनथिया जानो हागौ नाथाय जोंथ' मिथिगौ रायजोफोर बिथांमोना नेवसि जादों दा बेनिखायनो बिथांमोना जेनदों आरो फैबाय थानाय समावहाय दा माब्रै अबस्था जाहैयो बेखौहाय नेनानै थानांगोन स्ट्रंनिफ्राय स्ट्रंसिन जानांगोन UPPL पार्टिनि दैदेनगिरि लिडारफ्रा नाथाय दिनै बैयाव गाबोन बैयावहाय जुदि बारस्लायबाय थायोब्ला थिग बे मा होनो खाम्फा बरगयारि आरो ओरैहाय जोंहा बि सावरायग्रा मा होनना बुङो आदैमोन दङ हा आरो चन्दन ब्रह्म सारमोन दङ बिसोरबायदिनो दिनदांदां ओरैबो थाङा हरैबो थाङा जाहैजोबगोन रायजोफोर बेनिखायनो UPPL पार्टिनि दैदेनगिरि लिडारफ्रा गोम थानानै खामानि माव सानसे नङा सानसे नोंथांमोननि साननाया साक्सेसफुल जागोन एसेबां कन्ट्रल गैलायै आनकन्ट्रलेबल जानो नाङा मिथिबायना स' अब्ला रायजोफोर भिडिअआबो बेसेखिनियानोमोन जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि